खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझाराव बिखुनजो आरो बिबोनांखौ बुथारग्रा मानब साहाया हमजाबाय। जीवेस रायखौ कमतापुर अट'नमास काउन्सिलनि गोदान सीएम थिसनबाय। सेरापुन्जी दाउखियाव बेरायनो थांनाय दावबायारिफोरा जेंनायाव। धुब्रीयाव बिबार लाइसिनि 100 बोसोर फालिदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। कक्राझार नोगोरनि शान्तिनगर वार्ड नं 3 आव बिखुनजो आरो बिबोनांखौ खारसि बिरसियै बुथारग्रा दुथां मानब साहाया हमजाबाय। कक्राझार पुलिसा 24 घन्टानि गेजेरावनो खारखुमानानै थानाय मानब साहाखौ हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दुथां बिजामादै मानब साहाखौ शुक्रबारखालि आसाम सोनाब बेंगलनि सिमना ओनसोलनिफ्राय कक्राझार पुलिसा एरेस्ट खालामनो हादों आरो बेनि उनाव कक्राझार थानायाव लाबोयो। कक्राझार सदर थानायाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपि पृथ्वीराज राजक'या फोरमायदों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला मानब साहाया पुलिसनि सिगाङाव गावनि दायखौ सिमान लाबाय। नखरारि एना एनिनि थाखायनो बिखुनजो कल्पना मल्लिक आरो गावनि बिसिनि बिब' दीपशिका मल्लिकखौ बुथारदों होननानै मानब साहाया पुलिसनि सिगाङाव राजि जादों। बबेखानि गावनि बिसिखौबो बुथारनो थांखि लादोंमोन, नाथाय फेलें जानाङो होननानै मानब साहाया पुलिसनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि मानब साहाया बिस्थिबारखालि गावनि बिखुनजो कल्पना मल्लिक आरो बिसिनि बिब' दीपशिका मल्लिकखौ गोबौ हाथियारजों खारसि बिरसियै बुथारना ओनसोलाव बयखौबो समखिखांहोदोंमोन। नाथाय बे जाथायनि गाहाय दायनिगिरि मानब साहाया खारखुमानानै दंमोनब्लाबो 24 घन्टानि गेजेरावनो पुलिसनि जेयाव नांदों। कमतापुर अट'नमास काउन्सिल सुंदयै KACआ गोदान चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार CEM एबा गाहाय मावफुं सोद्रोमा मोननो हाबाय। जीवेस रायखौ कमतापुर अट'नमास काउन्सिलनि CEM महरै थिसनबाय। आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चान्द काटारियाया शुक्रबारखालि मोनसे नटिफिकेशन जारि खालामनानै जीवेस रायखौ कमतापुर अट'नमास काउन्सिलनि CEM महरै थिसनथाइ होदों। मख'नो गोनांदि जीवेस रायनि सिगां गकुल बर्मनआ कमतापुर अट'नमास काउन्सिलनि CEM महरै बिबान रुजुनगासिनो दंमोन। नाथाय गकुल बर्मननि मुङा आइजो केलेंकारियाव सिखारनायनि उनाव कमतापुर अट'नमास काउन्सिलनि CEM मासिखौ एंगारनो गोनां जायो। मख'नो गोनांदि गकुल बर्मनआ मासि एंगारनायनि उनाव कमतापुर अट'नमास काउन्सिलनि CEM नि मासिया माखासे सान लांदां जानानै दंमोन आरो रायजो बेंगिरिया शुक्रबारखालि गांसे नटिफिकेशन फोसावनानै लांदां जानाय बे मासिखौ सुफुंबाय। नसुं रायजो मेघालया हलिडे ट्रिपनि थाखाय मोनसे मोजां थावनि। नाथाय मेघालयनि सेरापुन्जी आरो दाउखियाव बेरायनो थांनानै माखासे दावबायारिफोरा जेंनायाव गोग्लैदों। मेघालयाव गुबुन रायजोनि गारिखौ हाबहैयैयाव गुबुन रायजोनिफ्राय थांनाय दावबायारिफोरनि हलिडे ट्रिपआ केन्सेल जादों आरो घन्टायै घन्टा राजा लामायाव थाबथानानै थानांदों। रिपर्ट बायदिब्ला खासि ट्रेक्सि ड्राइभार एस'सिएशनआ आन्दलन खालामनानै गुबुन रायजोनिफ्राय थांनाय गारिफोरखौ मेघालयाव हाबहोआखै आरो जायगानि गारियाव गाखोनानैसो मेघालय दावबायनो सर्त एबा थांखि होदों खासि ट्रेक्सि ड्राइभार एस'सिएशनआ। जाउनाव आसाम फारसेनिफ्राय मेघालयाव दावबायनो थांनाय दावबायारिफोरा गारि सिङावनो थानानै राजा लामायाव सम बारहोनो गोनां जादों। बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आसामनि ट्रेक्सि ड्राइभार आफादाबो रायजो सोरखारखौ खावलायदों। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायनि उनाव मेघालय टुरिज्म इन्डास्ट्रिया माखासे खहाबो जानांदों। शुक्रबारखालि मेघालयाव 30% हटेल बुकिं खालामनाया केन्सेल जादों। दिनै मेघालयनि हटेलफोराव 50% बुकिं केन्सेल जानो हागौ होननानैबो आन्दाज खालामनाय जादों। ओरैहाय आसाम आरो गुबुन रायजोनि दावबायारिफोरखौ मेघालयाव बायदि बायदि हेरेसमेन्ट खालामदों होननानैबो अजदफोर सिखांदों।
धुब्रियाव बर' रावनि आरो बर' थुनलाइ जारिमिननि गिबिसिन लाइसि बिबारनि 100 बोसोर फालिदों। धुब्रि बर' एस'सिएशननि बानजायनायाव आरो दिबुरि हारिमु आफाद मुंनि मोनसे हारिमुआरि आफादनि मदद होनायाव दिनै धुब्रि जिल्ला बिजाब बाख्रिनि सावराय नब्लाङाव बिबार लाइसिनि 100 बोसोर फालिदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बर'नि गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिया। बे हाबाफारियाव गांसे गोसोखांलाइ लाइसिखौबो बेखेवनाय जायो। टिपकाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लिरगिरि जनिल कुमार ब्रह्मनि आखाइजों बेखेवदों बे गोसोखां लाइसिखौ। हाबाफारियाव गौरीपुरनि गागि लिरगिरि अनजलि ब्रह्म, धुब्रि जिल्लानि एडिशनेल कमिशनार जगदीश ब्रह्म, धुबुरि बर' एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सुबुंसा मोसाहारिमोनजों लोगोसे गोबांसा गेदेमाफोर बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। मख'नो गोनांदि 1924 मायथाइनि एप्रिल दानाव सतीश चन्द्र बसुमतारीनि सुजुनायाव बर' राव थुनलाइनि गिबिसिन दानथामारि लाइसि बिबारखौ फोसावदोंमोन। धुब्रि नोगोरनिफ्रायनो फोसावदोंमोन बर'नि गिबिसिन लाइसि बिबारखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।